Thằng đâu siख्लाफोरखौबो लाबाय आं आंनि इउटुबाव मा नाममोन नोंना हा नोंनालाय सिंगेता बर' नोंना आयौ नोंना बुंदो कि तुमरा नासो आसो नोंहा मा क्लासाव फरायो नोंहा मा क्लासाव बेयाव ना बहा बेयावनो नोंबो बेयावनो फरायो माइदांगुरियाव ओंखायनोथ' माइदांगुरि टाउनाव दा फैगोन औ दे Jai
ini. Jai mencing cium kerai mencing cium kerai ini. Jai kesadot ini. Check dari jauh, lagi ya. না না কিছু না এটাই তো করছে
Jangan